हामबाय जत मीडिया फ्रेंड्स दङ दिनैहाय जों JARC जॉइंट एक्शन रिहेबिलिटेशन कमिटी एवं JAC जॉइंट एक्शन कमिटी प्री 98 एवं पोस्ट 90 थंगै नन चुमा रिंफेवखा दिनै नन रिंमानि मूल कारण खामो जे जिनि 13 तारिख आगस्ट 2026 बृहस्पतिबार लाहार कटल नेशनल हाईवे 8 नम्बर एवं रेलवे ट्रैक अब इनडिफिनिट पिरियड ब्लकेड बागै जों 2 तारिख आगस्ट 2026 कायसा बदल कायनिनि जों प्रेस रिलीज खायमानि परे दिनै बरमगोनां तिप्रासा हामख्राय मन्त्री विकास देबबर्मा बो 5 तारिखनो बिनि चेयरमैनशिप गुरखा बस्तिनि कन्फारेंस हल ऑल लाइन डिपार्टमेंटनि हाई लेवल मीटिंग जोंनो रेंखा और जों बदल कायनि JARC एवं JAC जों रिप्रेजेंटेटिव 8 जन जों मानजाखा एवं दिनै 9 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड तोयै जों सुक्रुबै न कक सालेखा इंगा बरो दिनै बरमगोनां ट्राइबल अफेयार मंत्री विकास देबबर्मा बसाखा बजों मीटिंग आचक माने CM नि इंस्ट्रक्शन बाय आचको एवं CM साखा ब्राउनि तामो जों जानतो अबन ऑफिशियल लेवल मीटिंग खाया कने नायनानै हिने इंगा जों दिनै मीटिंग मान परे जों साजाक दङ 10 तारिख आगस्ट नि बिसिंग दिनै CM बरमगोनां डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा त्रिपुरानि CM बजोंबाय 10 मिनिट फन मालायथो हयतोबा बिनि क्वार्टार्स हयतोबा बिनि सेक्रेटारि दो हिंचिं कबकमानि किन्तु बो आसंग बिजि ताबो दिल्लीव बो कोर कमिटी BJP नि आलोचना एवं कलकाता थाना नाव बिजि हिने बो जोंनो समय रिमाया बो बिनि ऑफिसर मादमे दिनै न जोंनो साहावखा जे 15 आगस्ट नि परे बजोंबाय जेकेफोरनो सालसा मालायने हिने जोंनो दिनै साजाखा दिनै 11 तान जराव दिनै SPSB बरतलानि SPSB ऑफिसआव जोंनो रेंजाखा 11 ता समय जों 3 जन प्रतिनिधि दिनै बरमगोनां JAC नि प्रेसिडेंट उत्तम जुरियां आं साकबायथाम जीवन जुरियां JARC एवं JAC नि कन्वेनर एवं दिनै एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि बरमगोनां नारायण देबबर्मा जों थांनि सालेखा इंगे ब्राव साखा DGP IGP नि माध्यमे CM भाई मालायना बागै ब्राव जोंनो अपॉइंटमेंट खारिनाय इंगे ताबो 20 कांगो 15 आगस्ट दंगो फ्लैग होस्टिंग नि डेट दंगो आबो किसा जोंनो पोस्टपोन बा डिफार खायनानि ब्राव कबखा एवं बरमगोनां ट्राइबल अफेयर डिपार्टमेंट मिनिस्टर बबु अखलियो आंनो फोन खाय साखा नंनि 13 तारिख नि आबो जे चयासाकनि रूट ब्लकेट दंमाने अब किसा जतनि फाइसिं मानसगै अब डिफार खायनानि एमन गवर्नमेंट जोंनो मास गायथामनि बिसिङावनो दिनै जे 9 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड दंमाने अब ब्राव फुलफिल खायनानि बागै जोंनो ब्राव साखा दिनै SPSB फोरनो साखा जे दिनै जरा आई कार्ड मायारनो फ्रेश आई कार्ड रिनानि बागै ब्राव साखा इंगे जरा आगे आई कार्ड मानजाक सरेंडर खायमानि परा आई कार्ड मानजाक ओ आई कार्ड कुमाखा देमिसुखा अबनो डुप्लीकेट आई कार्ड रिनानि बागै ब्राव साखा इंगे दाबो दिनै जे जोंलि सबमिट खायमानि 1486 जन एवं 306 जन ताइबो दाबो होम डिपार्टमेंट दिनै जों थां फायखा जॉइंट सेक्रेटारि होम और जों थाङै दिनै मैडम रबाय कक साखा इंगे ब्राव दाबाबो स्कुटिन खाय दङ स्कुटिन खायमानि परे लाइन डिपार्टमेंट वासे रहरै दिनै पैकेज दाबो स्टार्ट आंसिनाय इंगे जों CM बाय मालायना बागै बिन ऑफिसआव जो अपॉइंटमेंट सानै 21 तारिख वो जों कायसा लेटार रेखा ओ लेटार न दिनै बरमगोनां मंत्री शुक्लाचरण नवाटिया बो कायसा कैबिनेट मिनिस्टर बो बाय जों 3 जन प्रतिनिधि दिनै JARC नि सेक्रेटारि जनरल सेक्रेटारि अनंत कुमार जमाइटिया JAC नि प्रेसिडेंट उत्तम जुरिया आं साकबायथाम जीवन जुरिया JARC नि कन्वेनर जों थांगि मालायै दिनै बरमगोनां शुक्लाचरण नवाटियानो जों कबखा CM बाय किसा जोंनो मालायना खायदि दिनै जों जालनो किसा जों 10 मिनिट फोनो कक शेयार खायना मुचुङैफोरो दिनै बरमगोनां शुक्लाचरण साखा बिनि WhatsApp PDF सोनामै ओ अपॉइंटमेंट लेटार न रहनानि बो CM न रानायनि साके जों और बुरखा उलो जों BJP स्टेट प्रेसिडेंट बरमगोनां दिनै अभिषेक देबराय माताबारिनि बो MLA बिनि 30 तारिख जुलाइयाव बिनि नगो जों काकरा बनो थांखा बबाय जों मालायखा बनो दिनै 9 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड दिनै अब मेमोरेंडम जों सबमिट खायखा बाफोरो और CM ऑफिस नि कायसा बरक कमल मल्लिक हिने नम्बर खा सालनि परे जोंनो कक सादिने जों सालनि परे फोन खायखा बो कोनो फोन रिसीव खाया जुमे कक साया
उलो बिनि पर्सनल WhatsApp ते जों टेक्स्ट मेसेज खायखा बराबु साका जे CM ताबु खुबैनो बिजि दिल्लीयाव थाङो बिजि उंगै दंगो अरने फायखा इनके न बाय CM ऑफिस नि कॉर्पोरेट खालायजाकनाय इनके मिया बाय अखलियो CM सोशल मीडिया माध्यमे बकाशा इंटरेक्शन दिखा जे चिनि जुंजाल इमिडिएट बबु सल्यूशन खायनानै मो जुंजाबाय दंगो चिनि अबनो दाखि न फुलफिल खायनानै बगै ब ऑफिसानो दागे खाहैनि साजाखे मियाव न जुने SPS बिरिंखा बिनि ऑफिसो फायै 13 तारिख नि मेटारो कक सानानै हिनि इनके जों ताबो ओवरऑल जों वानसगै दिने अर मधु दिवचिनि JARC एवं JSC नि टॉप लेवल नि चिनि लीडर्स एवं ब्लॉक लेवल नि लीडर्स अनतयै जों दिनै मीटिंग खायखा 13 तारिख नि जेता चिनि मूवमेंट जों तामो खायनाय इनके जतनो साखा जेहेतु गवर्नमेंट इंश्योरेंस दै टंखा CM तो खूब बिजि ब्रक शॉर्ट फट के जों मालाय मैया तो बेचिनि आबो 9.4 ऑफ डिमांड ब्राव रिनान बागे ऑलरेडी ऑफिशियल प्रोसेसिंग अंगै थांखा एवं बिसकांगो 15 आगस्ट दंगो जबो जों रूट ब्लॉकेट खायखा इनके रेल ब्लॉकेट खायखा इनके थांलाय सनि बरक ने जों जाला चाइनाय चिकनसा त्रिपुराओ दिने अब इंडिपेंडेंस डे काहां क्रंखे पालौनान बगै नौ किसाबनो पोस्टपोन बा दिफार खायरेदि तमु CM जदि बिसकांगो जोंबाय मालाय आं खांगांजे हायनो रूट ब्लॉक फनो खायदि आबोते इब्रो न जों न कबखा जे जोंबो वानसौखा चिनि बरंगनां ट्रेवल फार मिनिस्टर विकास देबबर्मा बसाक बैथा दायित्व नावै जेते जोंनो मीटिंग बुखायका कबोगु दंखाबा हेने जत दिक ओवरऑल वानसौनो 13 तारिख नि जेता चिनि इंडिपेंडेंट पीरियड रूट एवं रेलवे ट्रैक ब्लॉकेट तो माने आपातत जों बनो पोस्टपोन एवं दिफार खायखा नांखायके जदि CM जोंबाय कावरो माने जदि बिसकांगो मालाय थांखे हायनो हाय जों ननि बिसिंते क्लियर खाय साइड फैनाय ताय वैसा चिनि रूट ब्लॉकेट खायरे दां आबो जों साइरेनाय अब साना बगैनो दिने हायनो हायनो न जों मा कबखा एवं मारका